उद्देश्य अबनो मेयाव 17 तारिख जों सारा त्रिपुरा राज्योआवनो जानजानि डिस्ट्रिक्टआव একটা ডিমান্ড নতিনাই ভিলেজ কমিটি নির্বাচন मा खायनाय हिनाय जों डीएम नो डेपुटेशन दिलायो नियाव अरो कासा जों नुखा एडीसी खुमुलुंगो कासा चिनि बुरिरकनि होते TWF नि चिनि बुखुक सिबानि स्लोगान रिवारवा सिबानजुलि स्लोगान दिवो और स्लोगान रिमानि त्रिपुरा मथा लंगलि दति ভিলেজ কমিটি নির্বাচন मा खायनाय अबनो स्लोगान चिनि बियाबा जोंनो खारो बिसमनि देबर मा हिनाय स्रां जातिनि न नाहारै एडिट खायनाय ताम हिनि खारो स्लोगान और स्लोगान अंखा इनकलाब जिंदाबाद हिनि स्लोगान निरिखा जों सायमानानो दरकार और फेसबुक होते यूट्यूब होते अनेक भाइराल लंगै थांगा जों सारा त्रिपुरा राज्यनि चिनि ताकुक ताइबुक संनो सानानि मुचुंगो टांग स्लिप अंगै मानो अंगो अंया कासिलेवो मायं कतरसे याप्रि कासिले थांगो फियाबा जों कक सापुरो रग कक कासिले मानो फियाबा अबखै कक कासिले मानिया स्लोगान जों रिउइ दंगो त्रिपुरा मथा लंलिप ভিলেজ কমিটি নির্বাচন দতি খেমা খাইনাই হিনাইনাইছে जों स्लोगान दिवो और तो इनकलाब जिंदाबाद हिनै स्लोगान दिनानि प्रश्न न काया आपनि बागै जे और वो जे एडिट खायनाय रिनाय न जों बेलाय खै निन्दा जानगो एवं सेलेंगो नों अब खालायनानि तंमाया तांगै ভিলেজ कमिटी निर्वाचन मा खायनाय हिनाय और ভিলেজ कमिटी निर्वाचननि बागैसो जों आरो स्लोगान नि तंमानि जागा तांगै ভিলেজ कमिटी निर्वाचन खालायना नांनाय हिनाय जों आरो डेपुटेशन नि बागैनाय स्लोगान रितं माले जे ভিলেজ कमिटी निर्वाचन जदि खालाया हंकाय बिनि जे आरो जे रां ভিলেজ कमिटी ओ रां स्टप दंगै थानाय रां स्टप दंगै थांगाय चिनि जे त्रिपुरा सरक जे बुकुंबारा रंनि हामक्राय कमि थानाय ओ हामक्रायनो नासिगै जे स्लोगान रिउइ दंगो जे जागा डेपुटेशन रि दंगो आ जागाव सिनखाय अबनो मुनि कथा खलायनाय अब तं थगजागैनाय नंखाय बले अब स्लोगान नों एडिट खायनाय नों आरो इनकलाब जिंदाबाद हिनमान नोंकि सीपीएम नि दालाल दा नों मानो नों सीपीएम नि दालाल सारा इनकलाब जिंदाबाद हिनाय नों आरो स्लोगान एडिट खालायमाया आबनि बागै जों आं सानानै मुचुंगो नों दति खायनाय नों ससियेल मिडियायाव फायनाय नों फाय सापायदि फाय मा सानाय निनि अननाय निनि चाया नों एडिट खालायमानि न नों मा गसिनाय नों गसिया हंकाय चिनि बुरि रक चिनि TWF रक कुनो दिन न माफ खालायगला कुनो दिन न रेहाय रिगला जों अबनि पदक्षेप नाहानाय जों ताम खालायमान ini orang ilustrasi media orang pelawan baik. Adino mia closing arwo jerenian simi SDM sengo village committee ni bangai je sengaro rally khai pheleka sini bus kango sudu working president to sibanjoli beban no tongo tai khoroksa sini working president no tongo sini bayalma borok jatan tai sudu borok simia sini chairman tongo TTADC ni tai gonesh tongo bo MDC tai jotto kobangma tongo जों आं निजे tongo buskango tai sini chairman tongo buskango TTADC ni sibanjoli nglai bole hangkai bo slogan denai ang nije borikha जों मिया सिमिया फाउंडेशन दिनि bo tabogor working president monihar tongo sini buku adino bo ang nije angkoni simi जों o gamsa ko prapotani simi rei thango ang nije adino paithak jora slogan dikha tini kutalia slogan do mani omo haike o tinio takuk sini TIPRA sangnai bisomoni deborma bo bahai khlai omo haikai tatal khlai tisawi man o black no wana masingcha tai selang masingcha omo hai khlai chini borok ni bagi hamia khlaio hamia saw hungkai chini dofa bo jaga sokka abo situtui no omo haikai tongkai belaiken jaya haini bangai dati khlai nang omono chini media rongni buskangono abo ani bulungkha online kha hanai sanani thung jodi saya hangkai जों TWF rok जोंनो सायानो से साव हनै हनजा कांकाkai सिनि बुदुक फतंगो सिनि बुबागारानि तै जों ताबो एकताङै तंमानि जरा ओरै परै खायनानि बागै जदि चेष्टा खालायबो ओ कामनो खाय तंगै
दाति दाति खलायै बनो सापायना निंथों सिकार खायना निंथों हायाखाय जों बिनि उपराव जों एक्सन नानाय ताखौ बिसो मनि देबरमा नों दाति दातिखाय नों सिकार खायदि अबनो आनि निनि थानि कय मुं तंनाय बेले बेले खेना हामबाय नों दातिखाय अमनो खायदि आसुं नानि को जतन हामबाय तो चैनल दङ तामनि हिंका हिंकाय आनसि सिगां जोंनि TWF वार्किं प्रेसिडेन्ट बरं गोनां जों साइ थांका अब बेलायखौनो आंबो साक न माने तामोनहै सानाय साया आं निजिनो स्लगान तिसानाय এই स्लगान तिसातानि आनि ने साया करे आं बेसिरबाग गां अबनो स्लगान तिसावो पुलानो तिप्रा मथा लं लेफ्ट बुबागरा लं लेफ्ट TWF लं लेफ्ट YTF लं लेफ्ट दाति दाति खाय प्लेस कमिटि न चंमारि न इलेक्शन मा खायनाय हनै सामानि जागावो बो बाहायके अबाहायके चिनि जे साया हनै बो जे यूट्यूब रगे जे अब खाय तंमानि अब ब्लेकने साया आं विश्वमोहन देबरमानो अबनो कयो विश्वमनि न आं अबनो कयो नों कायसे तिप्रासाङै नों जे बुरिनि ऊपर अबाहायके जे साया हनै जुदि साय तंका हंकाय नों बाय थां फाये जों बाय सामानि परे नों साया हनै साकाय बेलेकने सानाय आ चिनि जुदि साया हनै जों गसिनानाय हायफोना आदिननि 17 तारिख जे स्लगान तो चिनि TWF जे स्लगान तिसमनि अब तो कायसेखौनो जाया करे आबनि साथे साथे शुद्ध चिनि वार्किं प्रेसिडेन्ट मनिहार सिमि करिया चिनि वार्किं प्रेसिडेन्ट बिना सिमि करिया डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट नुपुर सं बर करिया बर जतन खाना जाक आबनि साथे साथे चिनि TTAT चिनि चेयरमैन चिनि बरम गोनां जगदीश देबरमा तंजाक चिनि गणेश बरम गोनां बो तंजाक आजारवा जुदिन जाया हंगे तो बरम साका मुबले जे नरनि TWF नि जे स्लगान निमानि नरं म जाया खो अब हायके खायदि नि जों साजाकामो तारपरे चिनि म सामानि बगैनो जों बरं थानि बसों पकमानि दं नरं म हायके तिसादि नि जों जे जागा नाय थक खाये जों बुबागर नेतृत्व खाये प्लेस कमिटि नि चंमरि न दाति के खायने नि सानानि थांतिनि बकासे तिप्रा सांगै बाहायके चिनि अब हाय बिरिर न परे बकक साया साका बनि बगैनो ब अ कयेक दिन न ब जुदि मापनाय हंकाय चिनि TWF अबनि बगै प्रतिबाद खायनाय आर ब अबनि बिसिंते ब जुदि बुल गसिया हंकाय जों ताम खायमान जों अ कयेक दिन बिनि बगै जों नाखै प्रतिबाद खायनाय तांगे प्रतिबाद खायनाय हंकाले बकासे तिप्रासाङै तिप्रासानो निजातन खायका माने न चिनि बुबागरा न तला कलमा हायकलायका बनि बगै न ताखोक नों जे अब कक साया सामानि ताति तातिका रसाया हंकाय जों न ताबो ब अ कयेक दिन बिसिङो जोंनि बगै प्रतिबाद खायनाय नों ताति सिराय केरिया हंकाय किसा खरां सदन हामबाय मिडिया ताकुफ्रां प्रिन्स मिडिया यूट्यूब जतो ताकुफ्रां न बेलायखायनो खा खामानि को चिनि खरकसा ताकु तिप्रासा बिच्छमनि देबरमा हनै नराव नायमानो बिनि मांपि बतङ आनथायबो अ बिच्छमनि देबरमा बताम खायदे मियाव आं निजे सयं दं ताय जों जे अर तंनाय जत्तो बुकुसं चिनि वार्किं प्रेसिडेन्ट बाय बिना चिनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दङ चिनि एडभाइजारि दङ मेम्बार चिनि सेक्रेटारि फुटबो स्लोगान दिउ सुदो बसिमि बया चिनि ताय क्रपसा वार्किं प्रेसिडेन्ट बासे आलमा बाहायनो रिखा बाय बिना बो रिखा जतन जन वाइसा मानसुलायै स्लोगान रिखा जे तिप्रा मथा आयोगलक तु बुबाग्रा आयोगलक तु TWF आयोगलक तु YTF आयोगलक तु विलेज कमिटि चंमारि दति मा खायनाय अबा हायके स्लोगान दि जोंनि जि बाय थांतो आजागा हाजार चिनि तिप्रा मथानि सेंक्राक ग्रुप संतों बायो अ जरावो चिनि अ ताकु खरकजा बो दामगै अबा हायके रिखा आबो बेलेखैनो जों सेलेंगो बो हाय तिप्रासा तै चिनि तिप्रासानो अपमान खायनाय जों कायसा राजनैतिक दल तिप्रा मथा जों तामनि कोनो दर प्रयोजन से गलाया जे इनकलाब जिनाबाद हिंनान जों हिसि हिंया बनो खरकसा बुकुक बाना हिंया स्लोगानो किन्तु बाचिनि आनि अर ओरिजिनल जेता भिडियो लाइव खायजाक आबो बतंगो आनि अर ओ ओरिजिनल बोबा हाय बो एडिट खायमानि बोबा हायंखा अब बेलायखिनो जों सेलांमासि जा आबोनि बागै जों अ ताखु बिच्छमनि देबरमानो जों बेलायखिनो सेलांगो जों अबनो ताबुक जों बो खरकसा चिनि तिप्रासा दखानि ताकु बुलै जों बनो कयनाय बो बिनि जे अ भिडियो एडिट खाय बो
फेसबुक व्हाट्सएप रगो पोस्ट खाइमानि न बर' यूट्यूब रगो पोस्ट खाइमाना बर' साइना हाकाय बेलाय मोसानाय जुदि रसाया हंकाय त्रिपुरा हास्तेनि बुरि रक सिरिं सिरिं एरें खाइ तंग्लाक जों आबोनि बागै जों वानसुक लायनाय आबोनि बागै जारा खोनाय तंनाय जारा फेसबुक यूट्यूब व्हाट्सएप नाय तंनाय जिनि दाखुक जंताय बुखुक जंनो त्रिपुरा हास्तेनि बर' जों अबनो कयनाय जों मियाव जिरानियाव कुनो दिनो फानो इनक्लाब जिन्ना बाथिनै जों स्लोगान दिया आबनो नरक ठीक ठीक पयतो थांबायदि कारण जों अर जत लिडार्स रक दंगो जों अर तंनाय जत दं जिनि बुखुक शिबानजलि बसानाय बहुत जे बो निजि बाय थां बिनि बुखुक बाय बो स्लोगान दि नरक खनायनाय दि बिनि फुट नरकनि बिसिंथि माले त्रिपुरा मथे एमन सामुं गाहाम खालाय दङ खानसानि मारिवा फाइ दङ जों जत त्रिपुरा हास्तेनि बर' रक 19 दफा खानसा उनगाताबो ताम बुरै ताम सोला ओ जागाव जारा चिनि बिरोधी सीपीएम बांथुन बीजेपी उनथुन आईपीएफ पिनथुन जों साइमानखा जे ओ पुस खायनाय बिचो ताकु बिचोमनि बो आतिसानि खरचा आदब नागा बिनि बोमं बिचोमनि बो चिनि आईपीएफ पिनि कायसा छात्र संगठन आतिसानि बखरचा आदब खनागा आबोनि बागै बेलायखायनो नों खरचा त्रिपुरा दफानि बागै त्रिपुरा दफानि बागै सामय तां तंखाय अबा हायख्लायै जोंनो बिरोधी खायमानि माने न बुवाद्रानि बिरोधी हायख्लायो जिनि बुखुक सं आरो जे कखनो साया इनक्लाब जिन्नाबाद हिनिया जागासे नों हिन्दी तनिखा आबो नों बेलायखि गोरों माने कग्या नन सासे सालांजाकनाय बुय नन नासि नासिला जाकनाय नों गोरों हंगाय निने काहाम पॉइंट चितोबदि सित्रा पॉइंट न तुबै नों तामनि अबा हायखाय नों फैदानि खायते बाबासिनो आबो सिसिनो सुंनो तंनाय